गिबिसिनथारावनो आंनि बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायजों लोगोसे ख्रिस्ट' जिसुनि गोजोननायखौ आं बयनोबो हरग्रोनाय जाबाय। आङो दिनै गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे आयदा लानानै साफ्रोमबो आंनि बे HB मेसेन्जारखौ फल' खालामग्रा एबा खोनासंग्रा साफ्रोमजोंबो आङो इसोरनि बाथ्राजों नोंथांमोनखौ लोगो लानो थाखाय हास्थायदों। आंनि दिनै बुंनो लानाय आयदायानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननाय। बे नैथि फैफिननायावखौ जों माबोरै मिथिनो हागौ? जेब्ला संसाराव जिसुआ दंमोन अब्ला बियो गाहाम रादाब फोसावनायाव गावनि नैथि फैफिननाय आरो बे फैफिननायनि सिगां माबादि जाथायफोर जागोन, मा निदानफोर जागोन, बेखौ बियो खनले खनले बुंदोंमोन। दा बेनि सोमोन्दै नायोब्ला जोङो बेबादिनो जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननायखौ जों माथाइनि 26:29निफ्राय 31सिम आरो मार्कुसनि 13:26निफ्राय 27सिम आरो बेबादिनो लुकासनि 21:25निफ्राय फारियै नायोब्ला बेबादिनो जिसु ख्रिस्ट'नि फैनाया माबादि जागोन बेवहाय बिनि सोमोन्दै लिरनाय दङ। दा खनले खनले जिसु ख्रिस्ट'आ बे निदानफोर आरो गावनि नैथि फोथायारिफोरखौ लांफैफिननायनि सिगां जागोन नुथाय जाथायफोरखौहाय खनले खनले रायतफोरनो बानजायदों। बे बिसयखौ बिनि सोलोंग्राफ्रा एबा चेलाफ्रा बुजिनो हायाखै। बेनिखायनो सानसेखालि जिसुनियाव थख'यै बिसोर सोंदों, बे निदानफ्रा, बे नोंनि फैफिननायफ्रा जों माबोरै मिथिनो हागौ? बेनि सोमोन्दै नोङो जोंनो फोरोंदो एबा खोथादो होननायाव जिसु ख्रिस्ट'आ बियो माथाइ चैप्टार 24 भार्स 33निफ्राय 35सिमावहाय मोनसे फिदिंनाय बाथ्राजों गावनि चेलाफोरखौ बानजायनो नागिरदों। आरो बे एखे बाथ्राखौनो मार्कुसनि 13:28निफ्राय 31सिमावहाय फिदिंनाय बाथ्राजों बुंनायखौ नुनो मोनो। आरो लोगोसे लुकासनि 21 चैप्टारनि 39 भार्सआव 33सिम बे एखे बाथ्राखौनो फिदिंनाय रावजोंहाय चेलाफोरनोहाय जिसु ख्रिस्ट'आ माबोरै मिथिनो हागौ बिनि नैथि फैफिननायखौ आरो बिनि नैथि फैफिननायाव माबादि जाथायफोर जागोन बेखौ बानजायनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे फिदिंनाय बाथ्राजोंहाय गावनि चेलाफोरखौ सोलोंग्राफोरखौ मिथिहोनो हास्थायदों। बेयाव नायोब्ला जिसुआ बेबादि होनदों, आं फरायनानै नोंथांमोननो खोन्थानोसै। लुकास 21 चैप्टारनि 29निफ्राय 33सिम बेयाव बेबादि बुंदों, जिसुआ बिसोरनो बे फिदिंनाय बाथ्राखौ खोथाबाय। दिमब्रु बिफां आरो गुबुन बिफांफोरखौ दिथा हो। बिलाइफोरखौ रोदोमनाय नुब्ला गोलोम बोथोरा सफैनोसै होननानै नोंसोरो मिथियो। बेबादिनो जेब्ला बेफोर जाथायफोरखौ नुयो अब्ला इसोरनि रायजोआ सफैनोसै होननानै नोंसोरो मिथिदो। सोरगो आरो बुहुमा गोमोरगोन, नाथाय आंनि बाथ्राफ्रा अरायबो थागोन। बेयाव स्पेसियेलि 29 आरो 30 बे मोननैखिनिखौ फरायब्ला बेयावनो जों क्लियार जायो। जिसु ख्रिस्ट'आ बोथोरखौ लानानै बे बोथोर आरो मिथिंगानि बिफां लाइफांजों मा सोमोन्दो दं, बे मिथिंगानियाव थानाय बिफां लाइफांफ्रा बोथोरखौ माबोरै बेबादि इसारा खालामो बेनि बादैहाय बे बाथ्राखौनो लानानै चेलाफोरखौ फोरोंनो थाखाय हास्थायदों। जिसुआ बुंदों फिदिंनाय बाथ्राजों, दुमब्रु बिफां आरो गुबुन बिफांफोरखौ दिथा हो। माने दुमब्रु बिफांजों लोगोसे गुबुन गुबुन बिफांफोरखौबो नोंसोरो नोजोर खालाम। बेनिफ्राय मा? बिलाइफोर रोदोमनाय नुब्ला गोलोम बोथोरा सफैनोसै होननानै नोंसोरो मिथियो। जेब्ला दुमब्रु बिफां एबा गुबुन गुबुन बिफांफ्रा बिलाइ एबा दालाइ खिलिखांबाय अब्ला बेजों मिथिनो हायो जाबाय जोङो गोलोम बोथोरा सफैनोसै होननानैहाय। बे बोथोरखौहाय
जों मिथिंगायारियाव थानाय माखासे बिफां लाइफांनि गेजेरजों आन्दाज खालामनो हायो, नुनायजों आन्दाज खालामनो हायो, दैज्लां बोथोरा एबा गोलोम बोथोरा खाथियाव फैबाय होननानै। एक्जेक्टलि थिग बेबादिनो जिसु ख्रिस्ट'आ फोथायारिफोरनो माखासे इंगित इसारा दिन्थिलांनाय एबा खोथालांनायफोर दङ। बे बाथ्राखौ खोथालांजानाय बाथ्रा बादि जेब्ला जाथायफोरखौ नुयो, अब्ला नोंसोर सानदो आंनि नैथि फैफिननाया समा जाबाय एबा मानसिनि फिसा हौवानि फैफिननाया जाबाय होननानै नोंसोर मिथिगोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ संसार समावहाय बेबादिनो गोबां रायतफोरनि गेजेराव एबा मानसिफोरनि गेजेराव बेयो बुंलांदोंमोन। दा बे बाथ्राखौ नायोब्ला माथाइनि 24 चेप्टारनि 7निफ्राय लानानैहाय जेब्ला जों फारियै फरायलायो 40सिमावहाय बेयाव गोबांथार इंगित इसाराफोर दङ। आरो बेबादिनो जेब्ला जों मार्कुसाव नायो, मार्कुस चेप्टार 13 बेनिफ्राय 24निफ्राय लानानैहाय 17सिमावबो बिनि फैफिननाय बाथ्राफोर दङ। आरो बेबादिनो लुकासनि 21नि 25 भार्सनिफ्राय नायलाङोब्ला बेयावबो बे बाथ्राफ्रा लिरनाय दङ। दा बे जाथायफोरखौ आं एसे फरायनानै नोंथांमोननो खोन्थानो थाखाय हास्थायदों, जाहाथे बाथ्राया रोखा जानाय बादि। माथाइयाव आं फारियै फरायोला गोबांथार सम नांगोन, बेनिखायनो नांगौ पइन्ट्सफोरखौल' आङो एरखांना बुंनो थाखाय हास्थायदों। माथाइ 24 चेप्टारनि भार्स 11निफ्राय 14सिमाव बेयाव गोबां बाथ्राफोर दं। बिनि गेजेराव नांगौ बाथ्राफोरखौ आं एरख'नानै बुंनो थाखाय हास्थायदों। बेयाव 1 नम्बरावनो हारिजों हारि दाङाबाजि जागोन, बुथारलायगोन, जेंना सिखारगोन। आरो नैथि पइन्ट्सआवहाय बेवहाय होनाय दङ हादरजों हादर दावहा नांगोन। आरो थामथि पइन्ट्सआव होनाय दङ बांग्रिफोर जागोन। बिनिफ्राय फर्थआवहाय ब्रैथियाव दङ आंखालफोर जागोन। आरो बेबादिनो 5 पइन्ट्सआवहाय जों नुनो मोनो नासयनायफ्रा बारा जागोन। आं एसे उनाव बेफोरखौहाय क्लेरिफिकेसनखौ आं होगोन। बयजोंबो मुगैजागोन, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो बिसोर बयजोंबो मुगैजागोन। आरो बेबादिनो गाज्रि बोथोरफ्रा फैगोन। आरो माथाइनि चेप्टार 24:11आव बुंदों नंखाय नाबिफोर ओंखारगोन। 12आव बुंदों संसारा गाज्रिद्राय जानायखाय अननाय गोसोआ, मानसिनि अननाया गुसु जालांथारगोन। 13आव बुंबाय जायफ्रा बे गासैबो गाज्रि बोथोरखौ सैसोनानै गसंथागोन बे मानसिफ्रा बासायजागोन। दा अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, बे बाथ्राखौ जों मिथिनाया जोबोद गोनांसै। आरो दिनै गाबोन बे रायथिनाय बाथ्राफ्रा, जिसु ख्रिस्ट'नि रायथिनाय बाथ्राफ्रा जोंनि मोखाङाव रोखा जाबाय। आं फारियै बुंनो थाखाय हास्थायदों। सेथियाव बुंदोंमोन आङो हारिजों हारि जेंना सिखारजों। बेथ' गोजाननि बाथ्रा नङा, जोंनि गेजेरावनो जानानै थांनाय। सावथालजों बर'जों दाङाबाजि जाबाय, बर'जों बिनिफ्राय मुस्लिमजों दाङाबाजि जाबाय, गोबांथार मुस्लिमफ्रा बुथार जाबाय, गोबां सावथालफोर बुथार जाबाय, आरो सावथालाबो बर'खौ बुथारबाय। बे जाबाय हारिजों हारि दाङाबाजि जानाय। जोंनि जिबनाव बेखौ जों गावनि मेगनजों नुबाय आरो गावनि जाथियावनो जाबाय। आरो दा रिसेन्टलि दिनै गाबोन जों नुनो मोन्दों मणिपुरावहाय मैथाइ आरो कुकि, बिसोरो मोननैजों रायजो जालायनायखा। नाथाय दिनै बिसोरनि गेजेराव गेदेरथार मोनसे हारिजों हारि जेंना, फोथायलायनो हायै, गावजों गाव बुथारलायनाय, न' बां सावनानै बेबादि सिलिंखार खालामनाय जों नुनो मोन्दों। जों बुजिनो मोन्दों बे जाथायफ्रा बेसेबां गिथावना जादों। जायहा जादों बिसोर बांसिनै मिथिगोन आरो बिसोर माबादि गोसो गोरबोआवहाय गाबखांनाय एबा सैनांनाया फैदों बेखौ बिथांमोनासो मिथिगौ। थेवबो जों बिथांमोननि खुगानि बुंनाय रावफोरनिफ्राय जों मिथिनो मोन्दों बिथांमोननि दुखुखौहाय। दिनैसिमबो बियो होबथा जायाखिसै।
मास मोननैनि खाथियाव फैबाय नै गाबख्रावदों कुकि आइजोफ्राबो गाबख्रावदों माबा मोनसे सेन्ट्रेला स्टेटआ जोंनि थाखाय मावदो मैथाइफ्राबो बुंदों मनिपुरनि थाखाय माबा मोनसे गोरोबनाय खामानि मावदो सरकारा एबा सेन्ट्रेल सरकारा बिदिनो मिडियानि गेजेरजों खावलायदों गाबखबायदों नाथाय बेखौ रावबो समाधान खालामनो थाखाय जबान होआखै एबा राजि जायाखै एनेखि USA निफ्राय एम्बासेडरा बुंबाय जुदि भारतआ सुबिदा होयोब्ला जों बेखौ गोजोननायखौ पिसखौ लाबोफिननो थाखाय हास्थायगोन नाथाय बेखौबो सुबिदा होआखै दा बेफोरो गोमोरनो नागिरनाखै जाथिजों जाथि जोबस्रांबाय कुकिफोरनि न'फ्रा सावजाजोब्बाय बिनिफ्राय गोबां मैथाइफोर बुथार जाबाय न' गोमाबाय जिबनाव आसा गैयैसिम थांबाय 400थानि बारा गिर्जाफ्रा सावजाबाय बेवहाय नाथाय जेबो बेवहाय होबथानायनि बेबस्था गैया आं दिनै इसोरनि बाथ्रानि गेजेरजों बेखौनो बुंनो थाखाय हास्थायदों बे बाथ्राफ्रा जिसु ख्रिस्ट'जों भबिष्यत उननि जागोनखौ रायथिनानै गालांनाय जेब्ला मानसिनि फिसा हौवाया फैफिननायनि सम जागोन गोथारफोरखौ लांखोनायनि सम जागोन अब्ला बुहुमाव हारिजों हारि दाङाबाजि जागोन दिनै बर'जों सावथालजों बर'जों मुस्लिमजों जानानै थांबाय दिनैहाय मनिपुराव बेबादि गिथावना जाथाया जानानै थांबाय जेब्ला जोङो गोसो गोरबोजों बिथांमोननि दुखुखौ बुजिनो नाजायो माखासे आइजोफोरनि खोथा खावलायनाय गाबनायखौ नायोब्ला बिसोरो नाजादों बिसोरो दुसि खालामाखै गुबुन गावजों गाव बेबादिसो बुंदों आङो सासे मैथाइ हारिनि मानसि जों गोबां न' गोमाजाबाय जोंनि फंबायफ्रा न'खरनि बुथार जाबाय न' बां सावजाबाय जों बिराद दुखुआव गोलैबाय जों जेरै दुखुआव गोलैदों थिग बेबादिनो कुकि मानसिफ्राबो बिदाफोर फंबायफोरखौ खोमानानै लाबाय आरो बिसोरबो न' सावजाबाय गोबां बेबादिनो अलखदाव गोलैबाय अन्नानै सरकारा माबा मोनसे गोजोननाय गोरोबनाय लाबोदो जोंखौ गोरोबहोदो बे बाथ्राफोरखौ नायोब्ला बिसोरो गोरोबनो इस्सा जाबाय नाथाय गोरोबनो हायाखै आरो गोरोबहोग्राया गोरोबनो थाखाय खुगा खोनो सियाखै मानो शास्त्रआव लिरखानाय दं हारिनि बिरुद्धि हारि ओंखारगोन गावजों गाव दाङाबाजि जागोन बुथारलायगोन गोबां फोजोबस्रांनाय जागोन जानो हागौ बे इसोरनि बाथ्रायानो जाफुंनो थाखाय दिनै मनिपुरावहाय बे जाथाया जाबाय जोबोद दुखुनांथाव जाबाय बाइबेलाव बुंनाय बादि जाथिजों जाथि फोजोबस्रांनाया जागासिनो दङ बे जाथायफ्रा जायोब्ला नोंसोर बुजिदो अब्ला आंनि फैफिननाय बोथोरा खाथि जाबाय जिसुनि फोरोंनाया बेनो नैथियाव बुंदों हादरजों हादर दावहा जागोन जों खोनाबाय बोसोरसेनि बारा जालांबाय 1.5 बोसोरनि बारा जालांबाय इउक्रेन आरो रासियाजों दावहा जानाया आरो बेल' नङा पाकिस्तानजों इन्डियाजों जाहां जाहां चाइनाजों इन्डियाजों जाहां जाहां जापानजों चाइनाजों जाहां जाहां रासियाया USA आव बम गारहां गारहां बे हादरजों बे हादर आरो नायदो तुर्कीजों इजराइलजों पेलेस्टाइनजों इजराइलजों बावैसो पेलेस्टाइनखौहाय एटेक खालामबाय बिनि एगेन्स्टआव इजराइला पेलेस्टाइनाव गावसिनि टारगेट बादि बेबादि बम होनानै सिथारमुरनाया जाबाय गावथारमुरनाया जाबाय खनले खनले जों नायोब्ला सोरगिदिं नायोब्ला सारिउफाले दावहा हादरजों हादर दावहा जानो थाखाय जुजिलायदों मानोना बाइबेलाव बुंदों हादरजों हादर दावहा जागोन जेब्ला हादरजों हादर दावहा जायो हारिजों हारि दावहा जायो अब्ला नोंसोर बुजिदो जिसु ख्रिस्ट'नि नैथि गोथारफोरखौ लांखोनायनि बुजिदो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बे जाथायफ्रा जोंनोहाय गमामायैनो जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाया जे खाथि जाबाय बेखौ प्रमान खालामदों बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ आरोबाव बुंबावदों बेल' नङा नासयजागोन आरो नोंसोरो गथायजागोन नैबे बाथ्राया जाहैबाय नासयजानाय आरो गथायजानाया बियो गुबुन मानसिखौ बुङाखै जाय मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ आजावबाय बे मानसिफ्रा बेबादि बुथारग्रा
गोहोगोरा आरो गाज्रि दुथां मानसिफोरनि आखायाव गथायजागोन आरो बुथारजागोन बे बाथ्राखौनो दिनै बुंनाय जादों। साननैसो सिगाङाव जों नुदों छत्तीसगढ़आवहाय लर्ड्स प्रेयार फोरबोनि बिनाय आंनि फोरबो माय लर्ड बे लाइन मोनसे सोदोबखौ लानानै बे खृष्टान स्कुलनि प्रिन्सिपालखौहाय हागौ बादि बुबाय, बिनि गस्लाफोरखौ बिसिजोबदों, गेन्जि बिसिना होदों, बियो आलाय आथानि खारबाबायदों। नाथाय 25 जन गाहाम दुथां मानसिफोरनि गेजेराव खारग'नो हायाखै। बिसोरो बेबादि गोसो जानाय बादि बुदों आरो नासयदों। बेफोर जाबाय शास्त्रआव लिरजाखानाय। नोंसोरो गथायजागोन, गिथाव गिथाव बेबादि सिथारजागोन आरो बयजोंबो मुगैजागोन। बे जाबाय जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय राव। बेबादिया जेब्ला जाबाय अब्ला जिसु ख्रिस्ट'नि एबा गोथारफोरखौ लांनो फैनाय समा जाबाय ना नोंसोर बुजिदो जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाया बेनो। आरो जेब्ला माथाय 24नि 11आव नायो, नंखाय नाबिफोर सिखारगोन, बिसोरो आन्दाय होगोन होननानै बुंदों। एसे सिगाङाव जों खोनाबाय जोंनि बर' खृष्टानफोरनि गेजेराव बेबादि मानसि उजिखांबाय दे जिसु ख्रिस्ट'आ नै 22 बेसेबा थारिखआवहाय बेसेबा माबा दिनावहाय बेबादि सन थारिख होलायनानैहाय बुंदों। आरो बेखौनो फोथायनानै गोबां मानसिफ्रा मावनाय दांनायखौ खम खालामदों, थांखिखौ फेलें खालामना लादों, बे मानसिनि बुंनायखौ फोथायदों। नाथाय जायफ्रा फोथायबाय बिसोर खाफाल गैजायै मानसिफोर होननानै बुंनांनायसै आं दिनैनि दिनावहाय। नोङो सासे जिसुखौ फोथायग्रा खृष्टान जानानैहाय नों माब्रै जिसुनि फैनायखौ थारिख मिथिखो आरो थारिख मिथिनायखौ बोरै फोथायनो हाखो? जिसु ख्रिस्ट'आ गावनो बुंदों, जेब्लाफ्रा सेलाफ्रा सोंदों नोंनि फैफिननाया बे माब्ला जागोन, अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, बे बाथ्राखौ आंबो मिथिया आरो आरफफ्राबो मिथिया, बेखौ आफा इसोरल' मिथिगौ। नाथाय नोंसोर साननानै नाय, जेब्ला हारिजों हारि, हादरजों हादर दावहा जायो, आंखाल जायो, महामारि जायो, बांग्रि जायो, अब्ला मिथिदो आंनि फैनाया खाथि जाबाय होननानैहाय। दा बे बाथ्राखौ लानानै आं नोंथांनि गेजेरावहाय सावरायगासिनो दङ। जाथिजों जाथि, हादरजों हादर बांग्रि जागोन। थांनाय बोसोरावहाय 22आव गासैहाय 60 टाइम्स बिनि बांसिन बांग्रि जादों बोसोरसेयाव। बेसेबां गिथावना राव बियो। बांग्रिखौ सोर गियै दङ? गोबां नस्थ' जादों थांनाय बोसोराव। बेबादि गिथावना बांग्रिफोर जादों। बे जाबाय बे जाथायफ्रा जिसु ख्रिस्ट'नि धार्मिकफोरखौ लांखोनो थाखाय फैफिननायनि मोनसे नुथाय एबा जाथायफोर होननानै जिसु ख्रिस्ट'आ गावनो बेखौ रायथिनानै गालांदों। दा अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, जिसु ख्रिस्ट'आ माला फैगोन बे जाथायफोरनि गेजेरजों जोंखौ सांग्रां जानो मिथिनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ फोरोंदों। आरो सेलाफोरखौ बेखौनो लाना बुंदों, बे दुमब्रु बिफांनि बिलाइया जेब्ला रोदोमखाङो अब्ला नोंसोर मिथियो गोलोम बोथोरा खाथि होननानै। थिग बेबादिनो नैबे फारि मख'जानाय जाथायफोरखौ जेब्ला जायो अब्ला नोंसोर मिथिदो आंनि फैफिननाया खाथिसै होननानैहाय। दा अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, बेबादि नंखाय नाबि मानसिफोर बेनि खाथियाव थांनानै बेखौ फोथायनाय आरो बेबादि आन्दाय होथावथाव नंखाय नाबिफोरबो जागोन। बियो जों बर'नि गेजेरावनो जागासिनो दङ आरो आन्दायगासिनो दङ। आरो बेबादि नंखाय बाखाय जानाय, गावजों गाव बुथारनाय, हारिजों हारि बुथारनाय, दावहाजों थैब्रुनाय, बे गासै नुथायफ्रा, सिथारब्रुनाय नुथायफ्रा मा जागोननो? 11 भार्सआव नायोब्ला संसारा गाज्रिद्राय जानायखाय मानसिनि गोसोआ गुसु जालांगोन, अननाया गुसु जालांगोन। मैया साननैसोनि उनावहाय वेस्ट बेंगलावहाय बेबादिनो पन्सायत भटनावहाय मानसि बुथारनायखौ जों खोनाबाय। गोबां मानसिफ्रा आसामाव खारग'नानै थाफैबाय थैनायखौ गिनानैहाय, न' नागारनानैहाय। बेयाव 27 जनसो बुथारदों होनना निउसाव बुंदों। नाथाय जों 27 जन मानसि थैबाय। मणिपुराव 400थानिबो बारा गिर्जा सावबाय। 200 जन 300 जन मानसि थैबाय। थेवबो जों बेसेबां दाहा खालामखो? जायहा जाजाजों बिसोर मिथिगौ। नाथाय दिनैहाय मानसिफ्रा बेसेबां दाहा खालामखो? गोदोनि समाव सासे मानसि थैयोब्ला जोङो गिखांनाय मोनोमोन।
नाथाय 200 300 गोबां बुथारनाय 400 खानख्लाय गिजा सावबाय हाजार हाजार न' सावनानै थांनानै थानायनि राहा गोथेबाय बेसेबां दाहा खालामदों अननाय गोसोआ गुसु जालांगोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों अननायानो थानाय नङा थैनायखौ गिनाय नङा बेबादि बोथोरफोर फैगोन दा बे बोथोरफ्रा जाखाबाय अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर दा बे गासैबो आरो बे गांथाम बिजाबाव नायोला बेल' नङा महामारि जागोन होननानै बुंदों थांनाय 2019 बे मोननै बोसोरावहाय महामारिजों लाख लाख मानसि थैबाय लाख लाख मानसि थैदों संसाराव माबादि थैदों बेल' नङा दावहानि अनगायैबो बांग्रि आर्थक्वेकजोंबो गोबां मानसि थैमोनगोन फोरबुआ बेखौबो रायथिना गालांदों गोबां मानसि थैदों आर्थक्वेक जानायनि गेजेरजों सुनामि जादों सुनामिजों गोबां मानसि थैदों बे थैब्रुनाय मोरोनजों थैब्रुनाय दैबानाजों थैब्रुनाय दावहाजों थैब्रुनाय साइक्ल'न एबा बारमोदाय एबा बारहुंखाजों थैब्रुनाय जायगा जायगा आंखालजों थैब्रुनाय बे गासैबो जिसु ख्रिस्ट'आ गावनि फैफिननायखौ फोरमायो होननानै जोंनो रायथिनानै गालांबाय अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर दिनै जों बे गासैबो जाथायफोरखौ मेगनजों नुबाय दावहा जानायफोरखौ बेसेबां दावहा जादों जाहां जाहां निउसाव नायब्लानो बेसेबां अननाय गोसोआ गुसु जालांदों सानफ्रोमबो गावनि अनजालि गथ' गथाय फिसायखौ नागारनानै हाबा जाखानाय आइजोआ गुबुन हौवाजों खारदों आरो बे रोखोमैनो गथ' गोनां बिफाया गावनि अनजालि बिहिखौ नागारनानै अनथावथाव गथ' गथायखौ नागारनानै गुबुन हिनजाव लानानै खारदों मानो अननाय गोसोआ गुसु जालांगोन होनदों अननाय गोसोआ गुसु जानायखाय गावनि अनथाव बाथाव फिसाफोरखौ नागारनानै गुबुन गुबुन हिनजाव लाना खारदों गुबुन गुबुन फिसाय लाना खारदों सोरगिदिं बे नुथायफ्रा बेखौनो फोरमान खालामो जे जिसु ख्रिस्ट'नि फैनाया खाथिथार जाबाय होननानै बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बे रावनि गेजेरजों आं मोनदांनो थाखाय नोंथांमोनखौहाय थुलुंगानाय होनो थाखाय हास्थायदों बे जाथायफ्रा जाबाय जिसु ख्रिस्ट'नि नैथिखौ लांखोनो फैनायनि मोनसे सिन बियो जिसु ख्रिस्ट'आ गावनो बेखौहाय गावनि खुगाजों रायथिलांनाय बे गासै जाफुङोब्ला बे गिथावनाफ्रा जाफुङोब्ला निदानफ्रा सफैयोब्ला अब्ला बुजिदो मानसिनि फिसा हौवानि फैफिनगोना खाथि जाबाय होननानै जायफ्रा जोबनायसिम सैसोगोन बे मानसिफ्रा बासायजागोन होननानै अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर नाय बेसेबां खृष्टान एभेन्जेलिस्टफोर पास्टरफोर जेल जोबजाखो बुजाखो सिथारजाखो भारतनावहाय बिनि हिसाब गैया बेफोरबादिया जागोन जोंनि जिबनावबो होसोजानाया फैगोन जोंनि जिबनावबो जोङो जेलाव जानांनाया फैगोन जोङो बुथार जानायसिमबो फैगोन नाथाय बेनि गेजेराव जाया गसंथानानै जोबनायसिम थागोन बियो बासायजागोन बेनिखायनो जोबनायाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदों नोंसोरो सिरि मोननानै था आरो साबधान जा आरो आरज सावनांथाब होननानै बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जोङो खृष्टान जानाया धोरोम फालिनो नङा नाथाय सोरगोखौ आवग्रिनोसो मानोना सोरगोनि लामाया जिसुआनो आंनो लामा नंगौ आरो जिबना आंखौ नागारनानै रावबो बिफानियाव सहैया बेनिखायनो जों बिफानियाव सहैनो एबा सोरगोआव सहैनो थाखाय जों खृष्टान जाबायब्ला जोङो नंगौ फोथायनायजों सैथो बाथ्रा बुंनाय सैथो मावनाय धोरोमिया जिउ खुंनानै जोङो आरज बियै फोरबुनायाव नांथाबनानैहाय बिनि फैफिननायखौ नेनानै थानो थाखाय फोरबु जिसुआ जोंखौ साबधान बानि होदों जोंखौहाय बेबादिनो फोरोंदों बिनिखायनो फै जोङो सिरि मोननानै थानि जिउनि सिरि मोननायखौ सिरि मोननानै थानि आरो जोङो साबधान जानि आरो जों आरजआव नांथाबनानै थानि खोनासंग्रा साफ्रोमबो फोरबु फैफिननायाव लांखोनो फैनायाव साफ्रोमबो बासायजानायखौ मोननो हाथों आरो थांफानो हाथोंसै आं बेखिनिखौनो बुंनानै इसोरनि बाथ्राखौ बेयावनो दोनथ'बाय हामबायसै।